बुंनानै नोंनि आत्माखौ गोजोन होनो थाखाय जोंहा मोनबो गैला जोंहा आंनि जोंनि होननाय बे मुलुगाव मोनसे मुवायानो गैया नोंनि होननानै नोंबो लांफानो मोनाखै दिनै नोंबो बबाव दङ दिनै नुनो मोना नोङो ना सोरगोआव ना मैथ्रुआव ना हाथालाव ना बहाबा दंहैयो बेखौनो जों रायथिनो रायख' खालामनानै नैबेवहाय आगर बाथि बावनानै बेयावनो साखि साबोद दै सान्थि बानायनानै नेम निथि बादियै बर' बोराइ रावनि गेजेरजों राव फंसे रावजों फंथाम रावाव फंबा सोदोबजों नैबे आइ आफा होननानै बिदा फंबाय बयखौबो हांख्रायलायनानै नैबे फैगौ दिननि नैबे सारादु खुंनायाव नोंनि मुङैनो रायजोयैनो गाजा गोमजा जानायाव जाहाथे खैफोद बिफद जाहोआ दै गुदुं अर गुदुं बार गुदुंनि लीला खेला गेलेहोआ नै आलारि मुसाहारि आब' नोंनि नामैनो दिनै बावदों नोंजों लोगोसे लोखैदा सोनाबथिङै सा दै फिथाइ सामथाइ जा नांगौ बेखौ होदों गासिबो समस्त गासिबोनो साननाय बिनाय जोंनो मिथिसुनो हायैयाव बुंस'नो हायैयाव जोंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नों निमाहा होनांगोन जाहाथे सिमां मोथाङाव नोङो सुखुनायनो मोननाय नङा जाथि खुरमा बाय बाहागिनि गेजेराव नोङो खेला दुला खालामनो मोननाय नङा आरो नोंहा दिनैनिफ्राय मानसि मुलुगाव गैला जेब्ला नोङो सोरगो मैथ्रु फाथाल अर दै बार बिगुमाजों लोगो जानानै मोदाय महरै नोंनि आत्माया बिसोरजोंनो गोरोबनानै नोंनि बिसारखौ नों खालामनानै लानांसिगोन जोंनि बिसारखौ जों थांनानै थानायाव जोंनि बिसारखौ मानसि समाजाव जों सोलिनानै थानो हानांगोन नोंनि आत्माया जाहाथे सोरगोआव थाङो ना फाथालाव थाङो ना मैथ्रुआव थायो बे नोंनि खाफालनि लिरनाय नोंनि भाग्य नोंनि सोलिबोनायनि सायाव गासैबो सोनारजोबसिगोन नोंनिखौ नों बिसार खालामनानै लादो जोंबो समाजजों रायजोजों गोरोबनानै थानायाव बिदि नैबे गथ' गथाय जालांनाय बे न'खरा जाहाथे बाय बाहागि जाथि खुरमा गासिबो मावफुंनानै पुर्णांग खामानिखौ कर्म धर्म फालिनायाव सान्थियै सान्थि मोनलाङो जाहाथे बेखौनो बुंनानै आंबो रायफोरनानै आसा आकांक्षा थानाय दिनै दाहा दसा गारनाय नेमखौ बेवहायनो फोजोबनाय जानोसै नों आलारि आब' नों बेयावनो गोजोनदो जाहाथे दिनैनिफ्राय गोजान जासिगोन आं बेखौनो बुंनानै बे जोबनायाव ओम ब्रह्म